लामसगो त्रिपुरी खरं नाय तुंगनाय खाजानि ताखौ बुकुक संना तिनि जों फागे सब फाइजाग राजाखौ अगले आस्तगल ग्राउन्ड गो तिनि और जगह गोबांमा तिनि लुकुरक त्रिपुरा वुमेन फेडरेशन नि बुरैरक तिनि और जगह प्रोग्राम संसाजाक ब्रनि पान्दा संसाजाक जों फागे सब फाइजाग नरनो फुनुंनानि बागै नागि तंनि त्रिपुरी खरं जगह लुकुरक ताकब्रो रेली खलाय लायगि तंगो जयाकारि नायनानि बागै नागि तंनि त्रिपुरी खरं ताबक जों कक सानानि बागै गोरोंलायनाय जोंनि बुमा बदल सं एबा TWF नि प्रेसिडेन्ट बा वर्किं प्रेसिडेन्ट सेन्ट्रल कमिटि रक बाय केन्द्र कोचाया कारि नागि तंदि लामसगो चिनि त्रिपुरी खरंग आनसिनमंग संकले देबरमा आं ब्लक नि भाइस प्रेसिडेन्ट कै तिनी सिनी TWF नि सेमिनार तो कासा सेंट्रल डेट डिस्ट्रिक्ट बाय मिलेवै अबसं तिना अरो पाखंग जतनो फाइलाता इनके तिनी और जागो बुश गोबां बरो फाइने बा फागि सक फाइका तिनी तो ताकसक जरा सिनरो तो 300 रंनि टारगेट मगाय ताकसक जरा तो बसक सबायका अब कै साइने इनके नरो अरनि बियां दिगि माने बुसुक जरा रे खलायने जों अरनि सिमे टाउन हल जरा रेलि खालायनानै होनै जोंनि संजाक्ता जोंनि हामबाय नरो मिडिया रगनो तिनि न सालके आंखे बेलाखेने तंथक जागो तानि होला जों TWF ब्लक सेकेन्ड स्टेट लेभेल कनफारेन्स खालाय दंगो टाउन हल जों अबा हायके तिनि फुनुक लायनाय सिनि बुबागारनि दागिमुनि बिसिंतिखे जों अबा हायके जों जत बरि तिनि सिनि जानि जा ट्रेडिशनल जि अक ड्रेस कानिनाय जों सारा टाउन जों तिनि कापि लायनि हनि जों सालायजाक सिनि बुबागारा लाइ थांनाय अगस्त दाननि 16 2022 ताई 27 2022 अबा हेके सारा त्रिपुरा जों 44 टा ब्लग जों सेमिनार खालायके 16 तारिख अगस्तके गताय 27 तारिखे जों 12 टा डिस्ट्रिक्ट जों सेमिनार खालायके तिनि अ स्टेट लेभेल कनफारेन्स बागै आबर बागै तिनि ओ जों अमा हेके कुथुम लायो जों तिनि टाउन हल सिनि बुबाग्राबो जों मैबाक्सके सिनि रेली ओ हिमनाय अबा हेके जों तिनि सारा टाउन जों सिनि कानमुं सिनि अको बायके लांगारक अबा हेके जतन सिनि बेनारक अमा हेके तिलायनाय जों तिनि रेली खालायने और बासालाजाक आस्ताबन मैदान आबन बागैनो सारा त्रिपुरानि सिनि 14 दफा माने 19 दफा सिनि ताकु बुकु बुमा बुसारक ना आं कबुंना मुसुङा नों मिडियानि बिसिंति फाइदि सिनि बुबागारनि साथि तल बिनि थानसानि मारिओ जों फाइलायनो अमा हेके सिनि बुसकांनि जे ग्रेटर ट्रिपल लैंड सिनि बुबागारनि जेटा नाहारमुं सिनि कुंथाय बारा रखनो कायसा ब सलुशन खालायनायनि सिनि जे इंडिया कन्स्टिट्यूशन सिनि 2-3 दारानि बिसिंतिखे ब कायसा सलुशन खालायनायनि हनैनाय सिनि बुसकां लास्ट फाइट अनि बजे 2023 सिनि विधानसभा इलेक्शन जों जेसेकाफानो जों जयिंना नांनाय सिनि 20 टा सीट फाइनायनो तै एसार जों तै ब 35 टा सीट सिनि त्रिपुरा माथा जों कन्टेस्ट खालायनाय आरो जों 35 टा सीट नाहारिनो जों जेसेकाफानो सिनि त्रिपुरा माथा जों गभर्नमेन्ट जों खालायनायनि हनैनाय अबाके सिनि बुबाग्रानि बिसिंतिखौ जों तिनि बोरि रक बिनि वारियर जों सिनि साखारि जों बासालायजाक जों सांगरि खालायजाक जों बोरि रक अबाके जे सिनि 19 दफा जों बाहायके मोथांजागि मानाय सिनि जे ग्रेटर ट्रिपल जों सक्सेस खायनो बागै जों अमा हायके सामखलाय दङ इंगे बुबाग्राबो जों मैबाक्सा हिमनानि कक सिनो पाननाको तब ओरियले ओता बिनि बतो सिनि चीफ गेस्ट सिनि ओ स्टेट लेवल कॉन्फ्रेंस नि TWF इंगे तिनी और जगह पांदा संसाजाक मा जगह जतो त्रिपुरानि वुमेन फेडरेशन नि जतो दा फागि छफाजाक सिनि और त्रिपुरा वुमेन फेडरेशन जों 16 टा पॉलिटिकल 44 टा पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट दङ ताय 12 टा पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट दङ अबनि बिसिं सारा त्रिपुरानि बोरि रकनो जों तिनि और फाइलायजाक 44 टा ब्लक नि बोरि रकनो फाइलायजाक ताय सिन बुबाग्रा को सावो जे एभ्री ब्लक नि 20 जन खलाय तो मा फाइनायनो ताय डिस्ट्रिक्ट कुरिजन खो हायपानो ब साखलायखा नरा अनलिमिटेड फाइलायदि अबा हायके तिनि न अ साल
अब जों रेलिनि बिसिंथिखौ जों फुनुकनाय सिनि जे ग्रेटार टिपालेन जों साक्सेस खालामनो थांथेने जों बोरै रक जांगरि खावै जों जानि जा कान मुं कानै जानि जा दै मुं दैया जेमन लांगा अमा हायरक गोबां माखा तिलायनो जों तिनि रेलि खालामनो हानि अर सिनि बुखुक सं सिनि वारियर फाइ बासा जा हिंके मैम नि सिनि मंखे आनि सिमिंका आं TW नि सेक्रेटारि बुदलक्ष्मी देबबर्मा बेलाय बेलाय केना हामबाय मैम न जोंनो आशुक साइ खोना रमान बागै खोना थक लागि फाइदिंके जों बाबो गोरों लायनाय दै बजिनि त्रिपुरा वुमेन फेडारेशन नि बरक रक बाय लामसग ननो चिनि त्रिपुरि खरांग हामबाय इंके आशुकांनि नि सिनि मं साइ खोना रक आंके ब्लक कमिटि नि सिकाइसे TWF नि नोंके बियां निंखा सिके खुमुलुंनि मुलंनि हिंके और जगह दिनि फाइगि बाहाय नांजाखा हरा भाई तो जतरा हामजागा आराम नांजागा तो बोरि रगलो काइसे सावास बांगा सिंबो गोसोंगन आगुंनानि हमबागै हिंके दिनि और जगह फाइमन बुसु गोबां बरक रक फाइगि दं अब तो जत त्रिपुरा जत बोरि जे बोतल तक जत फाइबे जत डिस्ट्रिक्ट नि फाइबे के बेलाय बेलाय केन हामबाय न इंगे फाइदि जों ताबक गोरों लायनाय चिनि ते खरकसा आमबाय इंगे बेलाय बेलाय केन हामबाय फुलानो फुंका हामजरावो आनि मुखे दीपाली देब्रमा आं किसे वेस्ट डिस्ट्रिक्ट नि TWF नि सेक्रेटारि जों तिनि अ जगाव 12टा डिस्ट्रिक्ट नो तेनाय काइसे सिनि सम्मेलन कदर खलाइजांनाय ताइ जों अ जगानि सिमि ग्यादारिं खलाइजांनाय अष्टबल जत 12टा डिस्ट्रिक्ट दंमोन आबस्थन ग्यादारिं नाय और ग्यादारिं वन परे जों हिमबत रेलि खलाइजांनाय रेलि खलाइमान परिबो जों काइसे हल थांगिनाय सिनि आरो गोबांमा दाल बिदाल प्रग्राम दङ आरो गोबांमा कक कसार मुंबा मुसामुं रोजामुं गोबां दङ आरो सिनि बुबाग्राबो फायनाय ताइबो सिनि काहाम तिनि जों खबर खानाका सिनि लगिबो हिमबतगो सिनि बुबाग्राबो जों तिनि लगिरि नाय होनाय बेलाय बेलाय केन हामबाय हादिंके जों ताबक चिनि मांफ्ले जया करैनि रगनाय थं दि त्रिपुरि हिंके बेलाय केन लामसगो मैम न चिन त्रिपुरि खरांग बेलाय खोना हामबाय नि रनो बाहायनो हिंके मैम नि सिनि मंखे आनि बो मंखे तो आति जमातिया आं त्रिपुरा मथानि जेनेरेल बडिनि सेक्रेटारि हिंके मैम तमानि बागै तिनि और जगह पान्दा संसार जाखाबा रेलि खलाइजां अब हांखेन बुबाग्रानि वानसुकमानि खेव बाहाय जे चिनि बसकांगो BC इलेक्शन ते असेंबली इलेक्शन तो मानिबा चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड डिमांड नतयै जोंनो BC इलेक्शन खलाइरो जागियाङै दङ चिनि हावनो इंखे टाउन एरियाव हांखेन जतन इलेक्शन सिस्टेम जतन नङै पाइबेखा इंखे बरनि रांखौ पैसा मानानि बाङै बेबक सिस्टेम खा किन्तु चिनि त्रिपुरा हाव चिनि एडिसि आंखरो आरो हांखेन जोंनो BC इलेक्शन खलाइरो याङै चिनि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट अबाइखे जोंनो थंफै दंमानि आबारनो तै जों खरां कदर खेथि सानानि बागै चिन आरो कोनो रांखौ पैसा थांने दाबो अब एमनखौ जोंनो साप्रेसन डिप्रेसन दं खलाइतनिका अब कोर्ट नि हते साख्लाइजा हाइफानसे बरो जोंनो दिनाय खलाइ दिले खलाइ दंबा आबारनो जों डिमान्ड खलाइनानै थांथंबो ते बुबाग्रा जोंनो गाइड खलाइनाय दिनैनि कनफारेन्स नि बिसिंथै त्रिपुरा हानि बोरै रंनि फान नतयै बुबाग्रा काइसा खरां रहनानै मोसं जागत सेन्ट्रेल गभर्नमेन्ट त्रिपुरा गभर्नमेन्ट थानिवा अबनो खरां रहनानै मोसं जागत चिनि बुबाग्रा जे यस चिनि हाव बोरै राव बाहाय न ताबले खरां तिसानानै आरम्भ खलाइखा चिनि हानि मानथाय चिनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै चिनि एक्जिस्टेन्स नि बागै कन्स्टिट्यूशनल चिनि सल्यूशन नतयै जों 1 2 3 नि धाराव जेटा दंमानि बनना हारिनो जों बुबाग्रा सावो जों आबनो मानानै नांगौ मानियाखै अ हानि बसार अ हाव दंनानै दै बकिरिमा संसांसिनाय आबनो नाहारिनो चिनि वान डे चिनि कनफारेन्स अमानि माध्यमे जों आबनो नबरंनो साख्लायनानै मोसौखौ जों नांगौ चिनि ग्रेटार त्रिपुरा लैंड इंगे बेलाय बेलाय केन हामबाय मैम न फाइदिंके जों ताबो गोरों लाइफिनाय चिनि त्रिपुरा गोबनो गुरुदि मैम लामसगोनो बेलाय केन नो बेलेखेन हामबाय दिनै 14 तारिख अक्टोबर 2022 TWF त्रिपुरा वुमेन्स फेडारेशन
that is chini tipra mothani kaisa women's wings borok ningei kaisa tini rally ngai o jaga astaboni theke arambo khlaiye je mora chomoni that is rajdhani hotel ni buskang women's college busang theke town hall habnai main program town hall ngai chini bubagra phainai o jaga jeng apart bo chini kaisang phainai ge chini main nahar mongkai jotono saimano tipra mothani main dabi ngai Greta Tipralen on demand of Greta Tipralen they buskang BC election 2023 ni assembly election o koekta nahar mungnotai beri rokna bahai kai tebo phan krak khlainai o message rani bagino tinini o salsani convention khlainen thanglai tong hambai Kendra nuku ni man kena aja ga kabang ma sini Tripura Women Federation rong ni bro banda ni bang kabang ma phaijak te bro je traditional no te phangnan bagai buri rong ni fan no funuka ni bagai bro aja go tini rally khlaijak nai te banda somsajak gai te op banda go bubagra bo phagi tongo hinke te jora joya kari nai tong ni Tripura